मा साइडबो होआ ओमफ्राय Halo guys, मा खालामदों? ओमफ्राय मानो मेसेज माबाखौ नुवाखै आङो कमेन्ट्सफोरखौ मानो होनो डिसि नार्जारि हेल' आगै नै जोंना लेडि गागाखौ गोबावनि उनाव लोगो मोनबाय दिनैयो लेडि गागाखौ बिराद गोबावनि उनाव लोगो मोनबाय बारा बिथिं नायनाङा दे नोङो खिन्थु हेल' सान्दुं गिदिंना जि गोसोम जाजोब्बाय बहा थांनो गारिया आंहालासो माबा मा होनो क'क्राझार थांदोंमोन फैफिनबाय आं क'क्राझार थांदोंमोन फैफिनबाय माबायाव थांदोंमोन मा होनो सरलपारा थांदोंमोन सरलपारा नोंनि गोदोनायाव गानग्राया बेसे लानाय आब' ओमफ्राय रुपनिसो नामा मानि नङा बियो व्हाइट गल्ड बेसे लानायमोनथाय गासै 80सो नामा 80k लादोंमोन दा उदालगुरियाव थांफिनबाय नामा उदालगुरियाव नङा दायो मा थांगोन दायो लावदुममोननाव थांगोन आब'नि सबाय बिमाया मासे समायना सिमाङावबो नुलायलाङो मिनिनाय हरबावो ओमफ्राय दिनानै बर' मोननो सरलपारायाव थांदोंमोन नांबाय दुगैनानै ओमफ्राय मानो बेसे लाखियो ओमफ्राय इयाव फैसाल' लाखिबाय थायो जिमान थाङो फैसाल' होबाय थानांगौ फैसा सानफ्रोमबो फैसा होबाय थानांगौ टल गेटआ ओइ होनांला नामा आया होनाङा नाङा सानदों आङो बेसे होनांगौ बेसे 150 लकेलनिखौनो 80 लायो हा 80 नो जोंनि लकेल र' आं हरनायो खालि फैसाल' खालि टल गेटआनो खैथा जाखा देलाय थांलाय फैलाय हा र' बेसेनो 80 ओइ 80 नामा होननालाय आङो नै बख'नो हाला आं नङा आं गाबोन थांगोन नालाय नो जि टल गेटआव जि फैसा लाखायो आं लाजियोलै भिडिअ खालामनो आयु जि गरम मोनबाय आङो थैसिगोन एसियान ना आङो गरम मोनजोब्बाय आब' नों बङाइगाव नामा होनखो औ बङाइगावमोन माथो नों मेहेरनाव खारसनहैदों ओरैनोसो होनदोंलै मा बुजिया नोंसोरलाय नै फार्स्ट टेग लागायना लानो बे बारा थांबांखायाना बेलेगाव जास्ट ओरैनो बारा थांबाङा इयो बारा थांबाय थानाय जाया इयो ओमफ्राय दा आंखौ दोननो फायखायसो फायदो आरो नङाबा फायनायानो जाया आब' हाबा जादों लावदुम आरो आयौ आं लाजिबायलै सिदानि रायलायनाया सना आं मिथिखायोमोनथ' जालायो
ओरैबायदि फोरोंनांनो मिथिबाय सिद्धार्थखौ बे शुटिं टाइमाव ब्राउन आइस शुटिं टाइमावहा बे बर' रोङाना आब'लै आंखौ लोमजादोंसो आंखौबो बिराद लोमजादोंमोन ओमफ्राय आङो पेरासिटामल जाबायना ओमफ्राय हामबाय आरो नोंबो जाना हो फार्स्टआव गेसनि मुलि जादो ओमफ्राय गेसनि मुलि जानानै पेरासिटामल जादो होमबानो गुमैया बहा गोमाखो गुमैया माबा गरमायाव नेगासिनो माबायाव मा होनो गरमायाव हाय आब' मा खबर मोजां आगै मोजां खबरा आदा लावदुम लांहानाव फैबा लोगो हमगोन आब' दिनै लोगो हमालै बेलेगसिना अबहायबा थांनो नागिरदों नामा आंनाव दासो नटिफिकेसन हाबफैदों दोननि थांखांबाय मा होनो माबा थांदोंमोन आं सरलपारायाव ओमफ्राय फैफिनबाय मा बहा थांदों आं बङाइगावनिफ्राय थांगासिनो जि बोरैबा होनखायो आब' लावदुम लाहानाव फैबा लोगो हमगोन जागोन दे जोंहानाव हाबलां बरमायाव फैगोन बा बाजै सना गेत्ते ओंखाम संना दोनबानो थांगोन ओंखाम संना दोनबानो जाहैगोन दाउलाजों अनलाजों दाउजों अनलाजों संनानै दोन होनबानो थांगोन ना मा जायो दाउ खासि ओमफ्राय अमा बिखा जोंना संगोन माबायावसो जायगाखौ खिथाथ'ला आं माहा लागोन माबायाव लागोन बहा थांगासिनो आब' रिप्लाइ खालाम दिनै जोबोद समायना नुदों पिलट नग्रा थेंक इउ आंबो लाना फैजागोन दिनैनो दे मा होनदों मथि जाथारबाय एसे जिम थिम खालामदो साबसिन नुबावगोन आगै औलै जानाया बाराना ओंखायनो गोसोमबो जाजोब्बाय लोदोबो जाजोब्बाय मा होनबावनो गोसोमबो जाबाय लोदोबो जाबाय ओमफ्राय बरिं मोनोना गारियाव बेखायनो आं लाइफ फैबाय नोंथांमोनजों रायज्लायनो थाखाय मा होनो नोंथांमोना सोर भेक्सिन लाखो देलाय कमेन्ट सेक्सनाव खिथाहरले आं लायाखै गिनानै आं बिराद इन्जेक्सन गियो लोमजायो माने नै बेलेगफ्रा होनदोंमोन आरोना भेक्सिन लाबाथाय लोमजायो गिनानै ओमफ्राय लावथुमा लोमजायाखैथ' ओमफ्राय आं लोमजागोन ना लोमजायाथाय आं लोमजानो बासोयो लोमजानो मोजां मोनथारा आं सोरथो मोजां मोनो लोमजानो रावबो मोजां मोना सिदानि लारायनाय फैबासो मिनिनो ओंखारसिगोन आं दा मा खबर आब' अजित राभा अफिसियेल चेनेल मोजां आगै नोंनियालाय आं लादो नोंबो ला आब' जिउआ सानबा बारायो बिराय बड' चेनेल नोंगौ आरो इदिबाथ' आं 10टा लागोन जिउआ सानबा बारायोबा लिडि गागायाबो लायाखैनो ना लाबाय मोजां खोनादों एपइन्टमेन्ट लाखायाबा लानो मोना माथो होमबालाय लावदुमखौ कल खालाम आं लाइभ फैदों हेल' गुड मर्निं मेहेर वारि गुड मर्निं राइट मी होनोबा गुड मर्निं खानाय गोजा मेथाइखौ दामलाय अके हेल' लावदुम ओमफ्राय इयो दा गेमसे भेक्सिन लागोन नालाय ओमफ्राय आंबो लाजागोन ना लाजाया आंबो लाजागोन ना लाजाया दायो भेक्सिनखौ
आंबो दा लानोसै मा खालामदो जानबाय आब'आ आंनि कमेन्टखौ मानो फरायाखै DS Products फरायाखै नै फरायगासिनो टिहुआव खानाय गोजाखौ लांसै सा हाबसे आं साखौनो लोंबाङा बारा ओमफ्राय आलासिनि न'आव थांबाथाय लोंथिनाङो आरो खिन्थु आं सा लोंनो मोजां मोना सा कफि बेफोरनि जेबो राब गैया आंनियाव बेदर आं खोनासंबायलै बेखिनिखौ आं एकदम थगायाखै दे आं एकदम थगायाखै मैया दुगैनि आइनि अनथारनांगौ जोंलै आंनि खोनासंजोब्रा इखौ आं बिजि लानो गिसोयो होमबाबो लानांसिगोन आरो उपाय गैया माथो जागोनब्रा बिथिं मा होनो भेक्सिन लायाबा फ्लाइटआवबो गाखोनो मोनानो ओमफ्राय आं सोरबा मिथियोबा अननानै खिथाहरलाय मा होनो भेक्सिनखौ मोननै लाबासो फ्लाइटआव गाखोनो मोनो नामाथाय आं चेकबो खालामाखै 2 yearsनि उनाव थैयोनो भेक्सिन लाबा थैबा थैथोंसै जेबो नंला खाफालनि खोथासो इयो थैबा थैबाय औ थैबाथाय नोंसोर आंखौ गोसोखांगोन ना खाङा थैबा आं गाबनो ओंखारसिगोन मै थैबालाय माहा गाबबावनो थैबाथ' गाबनो मोनलाना नङा थैबा गाबनो मोनलाना नामा थैबाथाय गाबगोन ना गाबा नोंथांमोना आं थैबा माबा बोरैबा जायोलै गाज्रि नुयोना नोंथांमोना खोरो कमेन्टसा थैयालै आब' आं फोथाया बेफोरखौ औ फैसालि बर' नंगौथ' आरो जोंनि मोजांनि थाखायसो होदोंना भेक्सिनखौ ओइ ससेयाव सोनोसै थुदो नै ओमफ्राय नेबाय थागोन नोङो आब' मानो रिप्लाय होआ गुथार बसुमतारी होयोथ' आगै नुबानो रिप्लाय होदों गुड मर्निं आब' जिना बर' हेल' गुड मर्निं दामदोना आगै खानाय गोजा अके खानाय गोजाखौ खोनासंनो लुगैदो जागोन दे थाव सोनो फैदों नै गाननांगौ मैया जोङो ओरैबायदि दुगैबायना सरलपारायाव डेन्जार माथो गैया जानो ओमफ्राय इयाव फैयोलै मोजाङाव सोनांगौ खामानि गैयि जायगायाव जाबाय दा नोंनि गोसो मथे दामना होबाय आङो फरायदोरा आब' आंखौ भेम्पायार हेल' आगै जा दुगिखा मालाय आब'आ फरायानो आंनिखौ नागेस्वर बसुमतारी आंखौ माना दुगि होनदों लावदुमखौलाय मानो देखायथाराखै लावदुमानो गैयाबा माहा सोर दङ रावबो गैया जों सानैल'सो होमबालाय सोरखौ देखायनो लावदुमखौ दा देखायगोन दे लाइफआवथ' देखायनो हानाय नंला मानो होनबा आं दा बरमा मोनहैथ'वाखैना बरमा मोनहैबासो देखायगौमोन बरमा मोनहैयाखै आयौ सोर माखौ मिनि हरसोगाथाय थैयालै आब' नों थैबोला आं आब'नि प्रडाक्सनाव खामानि मावनो मोननाय नङा माथो आंनिखौबो फरायखाया गाबनोसो ओंखारबाय आं सुदेम बसुमतारी मानो बिदि आगै गाबनाङा आं थानायाव गाबनाङा नेरसोन सोरगियारि आब' दुगिथार गावा माहा दुगि खालामनाय नुखोलै आं बायदि फ्रि मानसि मोननायानो नङा मिथिबायना माखौ दुगि खालामनो माखौ थानायनि माखौ लानानै दुगि खालामनो बेखौ बुंग्रो आंखौ पुजा नार्जारि आब' प्लिज टेक माय नेम प्लिज हेल' आगै पुजा मा खबर आब' सना नों बङाइगावआव दंमोन नामा औ राघव बसुमतारी औ आगै लाभ फ्रम थेलामारा आब' थेंक इउ स' माच दानसोरां दैमारि ड्राइभारखौ मिनि होलाय आब'नो मिनिनांगौ दे मिनिनो मानो नुवाखैलाय हाथायानो उसायसान आयै नै नों जि बे हाथायखौ मोनबावदो बेलेगफोरा दि बे हाथायखौनो मोनबावाखै हरनो फैसाया बेयाव दङ प्लिज माय नेम सिटु हेल' खर' गेदेरखौसो लावदुम बुङो लावदुम
लावदुमना खेरे गिदिर नङा खर' गिदिर नङा संग्राम दुत्ता नङा लावदुमखौ एक्चुअली आङो माने नै आं दा खिथागोन र' गारिया खारगोरथों एसे देखायना होनसै आं मा होनो नोंनि साबस्क्राइबारनो खिन्था आंनि चेनेलखौ स' बयखौबो आङो खावलायो जोंनि बर' इउटुबारफोरखौनो गासिखौबो सापर्ट खालाम जाय मोजां भिडिअ बानायो जाय हार्डवर्क खालामो ओमफ्राय मेहेर वारिनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम गासैबो ओमफ्राय नै दहय जे बुंदोंमोन लावदुम सावना एसे खम खालामब्रा लावदुमा खर' गिदिर नङाबाबो लावदुमखौ मानो नै जेनेबा लावदुमखौथ' ओरैनो आङो जेनेबा बेबि होननानै लिङो ओमफ्राय दा मानसिफोरनि सिगाङाव एसे अकवार्ड फिल जायो न' जेनेबा बेबि सना बिदि होनबाय थानो मोजां नाङाना बेखायनो मोनसे निक नेम थाबा आराम आरो नामा ना लावदुमा निक नेमसो नालाय लावदुमबानो खर' गिदिर जालायनाङा जेन'का आंखौ दा माइनाव होनो आंथ' माइनाव नङा जेनेबा नंगौना नङा ओमफ्राय आंखौ अननानै माइनाव होनो आरो ओरैनो होमबा आंखौ नायनानैथ' होमबा मटिसो होनांगौमोन दा नङा होमबा खिन्थु मटि होना ना इदि आरो ओइ आब' दाहाय नोंजों रायलायगोन दे आदा बिरखांनि कल हरनानै प्लिज आंनि कमेन्टखौ नायस्राया जागोन दे आगै जागोन दे कल खालामबानो जाबाय आं रायलायगोन पार्टि होद' 1 लाख बारजोबनायनि चेनेल आब' सिखाव राजा जागोन दे लेडि गागाया आंनि मादैसो जायो जोंनि बाबानि गामियाव हाबा जाफैदों बा मालाय मानो नायाखै आंनि कमेन्टखौ आगैया नायदोंमोन नायाखै माबा पिरियड्सनिसो माबा फैबाय बे दुखु मेथाइ दामनांगौ आरो रिपिखौ दामसै आं मालायनि मेथाइखौलाय मानो दानो कपिराइटसो फैगोन होनदों बै गारि सालायग्रा आब'नि नेमा मालाय लेडि गागा आब'लै मानो रिप्लाय होआलै 100थासो जासिगोन आं कमेन्ट हरनाया मिजि बसुमतारी सरि आगै ओमफ्राय उदालगुरियाव सिख्ला सासे नायदो र' आंबो जोंनि उदालगुरि सिख्लाफ्रा तामाम जायोलै मिथिबाय लावदुमा मा गामिनि लावदुमा मा गामि मोनलाय बिसिनिया थोरिबारि दं आं बारा बावगारबाय दांलै आङो मिथिला थोरिबारि नों माला हाबा जागोन आब' हाबाया नै आंनि लोगोफोरखौ गासिबो कल खालामनानै आं प्रेजेन्टफोरखौ सोंग्रोगोन ओमफ्राय प्रेजेन्टफोरखौ सोंग्रोनानै मा होगोन सोंग्रोनानै ओमफ्रायसो हाबा जागोन आं अबेसे मोनखोथाय मिथिया नै सोरबा मिनिस्टार फैदों खोमा मालायसो मिनिनांगौ दोलै नोंखौ मिनिनांगौ होनबाय थादों आं हालालै मिनिनांगौ दो नों गोसा मिनियोना बिदिनो सेस नामा मानो बिदिलाय आब'नो हिर' गुरा मा जाखोआखै नोंना मोजां मोननाय दंना गैयालै आब' सना आंनिया मोजां मोननाय गैयालै आंखौ रावबोआनो गोथोआबा ब्लेसिं लाभ फ्रम राजस्थान थेंक इउ स' माच मिस्टार माइले मेटपुरा मा फेक एकाउन्ट्स नामा ओइ बा आब' दुगिथार आंनि कमेन्टखौ नायलाया कनिका बसुमतारी नायोरा आगै गासिनिखौबो नायो आब'आ कमेन्टखौनो रिप्लाय होआसिना बर' होदोंलै आयु थैखादो जा इन्टारेस्ट आब'मोना माथो इन्टारेस्ट खालामखानांगौ बरमायाव लोगो हमाबो आं दिनै लोगो हमनो हानाय नङा दे आगै मा होनो बेलेग दिनाबा लोगो हमगौमोन आं ओमफ्राय दिनैयो आं भेक्सिनबो लागोन ना ओमफ्राय आं गाबनो ओंखारबाय भेक्सिन लानाया आङो
इन्जेक्सनखौनो लानो बिराद गियो नांगौबा आङो टेब्लेटखौ बस्थासेबाबो जागोन आरो खिन्थु आं इन्जेक्सन लानो बिराद गियो आब' नोंखौ मेहेरजों समायथारदोंमोनलै लोगोसो जोङो नै सोरजोंबा समायनाय समायिया महर सोलेरजोंल' समायबा जाया गोसोआ समायनांगोन मिथिबाय सोरजोंबा महर मोखाङाव समायबानो जे बेजों हाबा जानांगौ बिदि नङा बिराद फस्थायनाङो लाइफआव महर मोखां नायनानै गोसोथोनो नाङा मिथिबाय ना महर मोखां नायनानै गोसोथोबा बिराद फस्थायनाङो जुदि मोजांखौ मोनाबा ओंखायनो गोसोखौ नायना मोजां मोन आरो जेब्लाबो सोरबा महर गोसा सिख्ला नुबानो गोसोथोनो नाङा सोरबा महर गोसा सेंग्रा नुबानो गोसोथोनो नाङा फस्थायनांगोन देनाङो गोसोखौ नायनासो मोजां मोननांगौ मिथिबाय गोसो मिलायनानै नोंखौ अनोबा नोंखौ केयार खालामोबा नोंखौ सब खामानियावनो हेल्प होयोबा नोंखौ सब खामानियावनो मा होनो सापर्ट खालामोबा होमबासो गोसोथोनांगौ महर मोखां नायनानै जेनेबा महराबो एसे मोजां जानांगौ दिसुन महर अयथासार गैद्रायखौबालाय बोरैना जेनेबा गावजों एखे मिलायनानै आरो होमबा लावदुमखौबो गारदो मानो बिदि होनो लावदुमखौलाय मानो गारनो महर जानांगौ गोसोबो मोजां जानांगौ होनदो ना मा गावजों मिलायनाय मोनबा आरोना सोरनि थाखाय हांगार फिथरबा आंनि थाखाय सना फिथर ना होनदो मा गाज्रि सोर कमेन्ट खालामहरसोदो गेट आउट मानो फैयो नोंसोरो टाइम वेस्ट खालामनो ओमफ्राय आंखौ एसेबां नायनो बानानै ओमफ्राय आंखौ मानो नायगासिनो ओमफ्राय कमेन्टस हरबाय थायो आंखौ जेनेबा जि गाज्रि कमेन्ट हरबाय आरोना ओमफ्राय नोंनि मेन्टेलिटिया बोरै थायो मिथिया नों एकदम गावनि लाइफजों फ्रास्ट्रेटेड खोमा मिथिला जोंनि लाइफजों भाइ बिराद बिन्दास जों बिराद लाइफ माने खुसियाव थायो सोरखौबा नायनोबो बाया सोरखौबा गाज्रिबो होना जों गावनो हेपि थायो बास बेनोल' सोरखौबा जों रायलायबाय थानो जोंहा टाइम गैया नोंसोरनि बायदि जों एकदम बिन्दास नोंखौ लावदुमानो दाउदै बायदि अनगोनलै गेमस्रि रियेलि बिदि अनबाथ' आङो थेंक गड होनो इसोरखौ खाफालबो थानांगोन देसुन आंनि खाफालाबा माबायसा मिथिला नङा होमबा लावदुमखौ अनगोन होनना मिथिनानैथ' आं लावदुमखौनो लाखादोंना सानदोंमोनलै बयखौबो सानो अनगोन होननानै खिन्थु समजों लोगोसे बहुद मानसियानो सोलायो बाद होदो बेफोरखौ आब' सना नोंखौ आं खेबसेबो नुफेराखै मबाइलावल'सो नुदों नाथुराम मुसाहारि मालाबा लोगो मोनगोन आगै आब' सना नों मा होनखो फैसा थाखा नायनानै गोसोथोनांगौ सोर बुंनाय फैसा थाखा नायनानै गोसोथोनांगौ होननानै फैसा थाखा नायनानै गोसोथोनानै ओमफ्राय नोंखौ मोनाबा गोसोजों नोंखौ केयारखौनो खालामाबा नोंखौ गाज्रि रायोबा नोंखौ रेसपेक्टखौनो होआबा अनबाल'बो जाया केयार खालामबाल'बाबो जाया रेसपेक्टबो खालामनांगोन हिनजावखौ सोर बुंनाय फैसा नायनाल' मोजां मोननांगौ नालाय बिदि नङा ओमफ्राय फैसाल' होबाय थानानै नोंखौ लायनो डेटआवबो लाङा मालाबा लान्च खालामनोबो लांफाया नोंखौ डिनार खालामनोबो लांफायाबा बिदिबालाय बोरै जानांगौ जाखो ओंखायनो सबथिंबो नायनानैसो लानांगौ मिस्टेक जायोना आदा मेहेरजों सासिगोन नोंखौ आब' गेमस्रि अनसोगोमोन मेहेराबो मोजां दिसुन आं बेखौ बुङाखै जे मेहेरा अननाय नङा खिन्थु जों लोगोसो आरो बिदि माने फिलिंस गैया बिदि आरो ना बुजिखाबाय दा मा होनखो माने सोरजोंबा थाबा फिलिंसबो थानांगोन ना बिदि आरो जेनेबा महर मोखाङा समायबानो जे बिदि हाबा जानांगौ बिदि नङाब्रा मिथिबाय आब' गसाइगावआव फै गय मजा जाहरगोन इस आं मिस खालामबायलै नोंहालाय माखौथ' नायना लानाय जाखो ओमफ्राय उनाव बेनो माबा मोनसे जाबा आंखौ बुंहरलाय होनदों जेनेबा आं मा होनदों गोसो मिलायना लानांगौ आरो जेनेबा महरखौथ' महर बेथ' गावबा गाव पार्सनेल चइससो नालाय ओमफ्राय आंनि साननाय मथेबा बिदि आरोना आंखौ जाय अनगोन आंखौ जाय रेसपेक्ट होगोन जाय आंखौ सापर्ट खालामगोन गासिबो खामानियाव आं बेखौनो लागोन बेबायदि टाइपनि आरो खिन्थु ओइ फैसा नायनानैल' महर मोखां नायनानैल' गासैथिंबायबो पारफेक्ट जानांगोन बहा थांनो नागिरदों ट्रेन बायदिसो दामखायो माथो जोंना लेडि गागाया
ओइ आं गारि सालायनायखाय बारा देखायबाय थायाखै बेखौ गिनो ओंखारोना बोरैबा सालायबा आब' नोंखौ जा किउट नुयो कनिता बसुमतारी रियेलि थेंक इउ स' माच आगै आब' गुमैला दुमा मा मावो बिजनेस मावो आब'आ गलाघाट डिस्ट्रिक्टआव फैफेरबायना आं थांफेराखै लेडि गागायालायनो नों थांफेरबाय गलाघाट थांफेराखै बिबो आब' सना अमा बुरैनो अनखोना जावखोथाय मिथिलायलाङा हिट ड्राइभारा आब' औ हिटखा जोंना डेन्जारखा सलायनायाव हाबावासो नै जायगा फिसायावबो फिदिंखायो डेन्जार आब' मा होनखो महर मोखां नायना जाय मोजां मोनो थगायजायो जेब्लाबो बेनोथ'ब्रा बेखायनो महर मोखां नायनानै हाबा जानाङा जेनेबा बिदि आरोना जेनेबा महर मोजाङानो गाज्रि जागोन बिदिबो नङा सोरबा महर मोजाङाबो मोजां थायो महर मोजाङाबो गाज्रिबो थायो आरो महर गाज्रियाबो सोरबा गाज्रिबो थायो आरो महर गाज्रियाबो सोरबा मोजांबो थायो बिदि आरोना महर मोखांजों रावखौबो माने हमनो हाया सोरबा महर गाज्रियाबो गोसो मोजां जायो आरो सोरबा महर गाज्रियाबो गाज्रि जायो मिथिबायना बिदि आरो आब'लाय बहा थांनो आङो दायो थांगासिनो माबायाव आङो माबायाव थांनो सानदोंमोन आरोना सोरबाफोर बाक्सानि नायगासिनोबा आंनो खिथाहरलाय मा होनो दारागाव सकिया खुलाना बन्धथाय सुदेम बसुमतारी थैथारसो आं मिनिसोबाय माथो बेनोथ'ब्रा होनलायनानै बाब्राबलायदो नङाबा माथो महर मोखांल' नायनानै गोसोथोबाथाय जामब्रखायो मिथिबाय बेखायनो गावखौ जाय अनो गावखौसो रेसपेक्ट खालामो बेखौ नायनासो गोसोथोनांगौ ना मा होनो महर मोखांल' नायनानै गोसोथोबाथाय जामब्रखागोन गासिबो बिदि नङा देसुन आं बुंनाय बायदिबो जाजोबा आब'आ आइफोनखौ लाया होननाया मा जाखो औ आङो दिनै गुवाहाटि थांगोनथ' गाबोन आरो जयनिफ्राय बे मादैखौ पिकआप खालामनांगौ दाहाय ओमफ्राय फनबो खालामनायानो जायाखै आं मादैया माने एसे हेल्थनि प्रब्लेम जादों आरो ओमफ्राय बेखौ नायगोन ओमफ्राय आरो आं सानदोंमोन आरो ना डाइरेक्ट फनखौ बायखानोसै होननानै ओमफ्राय आं माबायाव फैबायना बङाइगावआव क'क्राझार थांबाय बेयाव टाइम मोनाखै माबायदि बाइक सालायदों आथिं बरजोबनानै ओमफ्राय दिनै थांगोनथ' गुवाहाटियाव ओमफ्राय दिनै थांबाथाय गाबोन टाइम मोनबा गाबोन बायनोसै नङाबा आइफन लायनायनि जावजाबाय थायोना बिदि होननानै आं आइफनखौ गारनो हायाना आब' सना नोंनि फेभरेट सिंगारा सोर गासिबो फेभरेट आंना सिंगाराव बिदि चइस गैया माने फेभरेट होननाय गैया आरोना गासिखौबो मोजां मोनो आं जेनेबा बिदि आरोना सोरनिखौबा दुखुआव खोनासंनो मोजां मोनो सोरनिखौबा सुखुआव आरो सोरनिखौबा पार्टियाव बेबायदि आरो भइसआ आलदा आलदा थायोना गासिखौबो मोजां मोनो दे जाय मोजां खनो आयौ माबा खोमसि जिउ फैबायलै दोनसै नामा लाइफखौ आंखौ फोरोंदोलै गारि सालायनाय आं गारि सालायनो रोङा मिथिबायना आं गिनो ओंखारो माने गारिया बेसेबांखिनि जागा लागोन बेखौनो मिथिया आङो खिन्थु स्कुटिखौ बाथाय डेन्जार सालायनो हायोसै आं डेन्जारसो गोदान पार्क मा होनदों रायमना कसुगावआवहाय गोदान पार्क दं आब' फैनोबा कन्टेक्ट खालामदो सिखाव राजाजोंहाय अके आगै आंखौ इन्सटाग्रामाव कल खालाम हो थांगोन दे एबार मा होनो नेक्स्ट टाइम फैबा थांसै दाथ' नै आं गुवाहाटियावसो थांफिनसै ना आब' दिलासाखौ खनहोला नामा औ एबार दिलासानि मेथाइ लागोन आंनि प्रडाक्सनावहाय ओमफ्राय दा नै लेटेस्ट फैगोन ना शुटिंआ बे मान्थनि लास्टाव जागोन आरो एबार फैगोन ना एक्टरा गोदान आंनि प्रडाक्सनाव मावफेराखै आरो ओरैनो आलदा प्रडाक्सनाव मावबाय आंनि प्रडाक्सनाव मावाखै ओमफ्राय बिहाइन्ड दि सिन होबाथाय नुगोन नोंथांमोना सोरखौ लागोन एक्टरखौ आब'आ माला जुलि जागोन आरो सोरजों जानो गोसो जागोन नाथुराम मुसाहारि आब' सना खारा बरमायाव लाखि
लाखिफै सेलफि लानो जागोन दे आब' मा होनखो आब'आ माला जुलि जागोन बेखौल' सोंखायो बिराद फ्रेरि नुथारबाय नामाले हिमाश्री बर' आब' आं नोंखो आंनि आब' असे बायदि सानखायो थेंक इउ स' माच आगै आयु आब'आ माला जुलि जागोन बेल' मानो इदिल' हरबाय थाखो ओमफ्राय आब'आ माला जुलि जागोन इदिल' आब'आ माला जुलि आयु आं हाल्लासो मा होनखो लावदुमा बहा दं आब' लावदुमखौ बोरै लोगो मोना देनां हाबा जाबा खिथागोन आं दा खिथाया आब'आ बाक्सा सालबारियाव फैफेरबायना सालबारिया माहामोनलाय बावगारबाय आं एक्टर एक्ट्रिसआ लावदुम आरो गेमस्ट्रि ओहो नङा लावदुमा बेफोराव इन्ट्रेस्ट गैया लावदुमनिया इन्ट्रेस्टआ बेलेगावसो लावदुमा बेफोराव इन्ट्रेस्टआनो गैया शुटिं खालामनाय माबा खालामनाय फै दुगैनो हागोन दारागावआव फै आब' बाक्सानि निखा औ आगै ओमफ्राय माथो बन्द' ना मासो होनदों माथो बन्द' नङाबालाय थांसै दिनैयो बोरो लावदुम गुमैया बरमायावसो नेगासिनो आंखो बहा थांदों आगै गेमस्ट्रि रेखा बर' आङो आब' बङाइगाव थांदोंमोनथ' मैयायो ओमफ्राय आं क'क्राझारबो थांबाय क'क्राझार थांनानै नै दा थांगासिनो बाक्सायाव नंमारगौ ना नंमारा नंमारगौ दायो जुदि खुलाबा सकि थांगोन ओमफ्राय दारागाव खुला नंगौना नङाथाय सकियाव फैयाबो ओमफ्राय खेवदोंना खेवाखै रावबो खिथाहरला खालि फैल' अजय बर' नोंखौ लावदुमा रायखायाना नोंखौ राया देन्जारसो रायो ओमफ्राय आं उल्था रायफिनबाथाय सिखायो दन नालाय रायो ओमफ्राय आङो आंनि भुलबा सिरि थायो आरोना जेबो होना ओमफ्राय जै आंनि भुल नङा होखायो माथो रायनाया देन्जारसो आं रांखिनिखासो नै बुद्ध रामसियारि दारागाव सकि बन्द'लै बन्द' माथो आंनि SMS खौनो नायाखै अके बुद्ध रामसियारि बन्द'सो नामा ससे यार आब' सोमखोरनि गानला मोनसे नै आङो खिथासावसै मा होनो लावदुमनि बार्थडेआ सेप्तेम्बरनि 1 तारिखआव दा ओमफ्राय सेप्तेम्बरनि 1 तारिखआवहाय लावदुमजों आंजों मोनसे एलबाम रिलिज खालामगोन आरो ओमफ्राय बे एलबामा माबायावनो लाखानायखा मा होनो माबायाव जों मा थांदोंमोनलाय मालदिप्सआव शुटिं लानायमोन आरो ओमफ्राय लावदुमा रोंस्रायालै ओमफ्राय दा लावदुमा मा होनदों मिथिबायना लाजिदो आरोना लावदुमा आपल'ड होनो ओमफ्राय आं होनदो जेबो नङा जास्ट मेम'रिनि थाखाय होनोसै बिदि होननानै ओमफ्राय लावदुमा जि लाजिदो आरोना ओहो आं होआनो लावदुमा रोंस्रायालै एक्टिंखौनो रोंस्राया जि मिनिबायल' थायो मिथिबाय दा ओमफ्राय सान्दुङावबो मेगनखौनो नायनोनो हास्राया सान्दुङाव इदि खालामबाय थायो मेगनखौ इदि नायलाय इदि खालामबाय थायो मेगनखौ बाङाय गोदोर नायलै होनबाबो नायस्राया सान्दुङा नुवाखै नामा आं नायनोनो हाला इदि होननानै ओमफ्राय ओरैबायदि दामि एक्टर मिथिबायना लावदुमा जेनेबा जोंफोरथ' नै जेनेबा जोङो सान्दुं गोसाबाबो ना जेनेबा आर्लि मर्निं सिखारनानै मेकआप फोननानैथ' जेनेबा मोनाहाजासिम शुटिं खालामोना ओमफ्राय लावदुमा मिथिबाय 1 घन्टा 2 घन्टा लानानै पेकआप थुदो इदिल' होनखायो ओरैबायदि दामि ओमफ्राय मा होनो आङो नांगौबा खामानि मावना जागोनलै आं एक्टर एक्ट्रेस जानो हानाय नङालै इमान खस्थ' खालामनो हानाय नङा आं सान्दुङाव जासोयो सान्दुङाव थांनोनो हाथारा मिथिबायना ओरैबायदि दादागिरि एक्टर ओमफ्राय आं सानबाय जिबनाव लालालै आं नोंखौ होननानै बुंबाय आरो आङो ओमफ्राय गावहासो दुगाबावब्रा दरखार आं एक्टर जाया इदि जालायबावो जेनेबा दे एक्टरथ' जानाङा जास्ट मेम'रिनि थाखाय आरोना देनां बोराय बुरि जाबा नायनांगौना ओमफ्राय ओरैबायदि दादागिरि सान्दुङाव दसे थाबानो लावदुमा
hey जाबाय दिनैनिया शुटिंआ जोब्बाय दा गाबोन फुङावनो सिखारना खामसै होनो ओमफ्राय फुङावबो सिखारा जि लेट बिदिबालाय बोरै जानांगौ जाखो एक्टर एक्ट्रेस जानोबालाय बिदि जानाङाना आंखौसो रायगोन दा लाइफखौ नुबा ओइ मिथिबाय ओमफ्राय सान्दुङावबो नायनो हायालै आयो ओरैबायदि खस्थ' लावदुमनो शुटिं खालामनाया ओमफ्राय दानाबा मोनसेबो एक्टिंआनो जाखाया जावनाय बायदिसो जाबाय गावनि मानसिखौनो ओमफ्राय होमबाबो आरोना रियेल खोथाखौसो होनदों आङो ओमफ्राय गावआनो मिथिखायो है आंनिया जायाखैलै माइनाव आं होआलै होननानै मालांखौनो होनो नागिरनाय आङो रिलिज ओमफ्राय होस्राया बियो इदिसो होनबाय होआ बार्डेआव होगोन इदि होनो थगायो ओमफ्राय बार्डेआवबो होनाय नङा दे बियो जाथाराखै होननानै जि लाजियो आरो दा लाजिसोयो गावनि एलबामखौनो नाया ओमफ्राय नोंथांमोनाबो बिदि गाज्रि कमेन्टस हरनाङा आरोना मानो होनना बुंबा लावदुमाथ' प्रफेसनेल एक्टर नङाना जास्ट माने मेम'रिनि थाखाय खालामदों आरो लावदुमजों आंजों सिम्पोल आरो ओरैनो थाबायनाय मानाय बिदि आरो ओमफ्राय जावहरनाङा आरो नोंथांमोना आरो एसेबां एक्सपेक्ट खालामनाङा जोंनिफ्राय जे बिराद मोजां जागोन इदि होननानै माने ओरैनो आरोना मेम'रि देना बोराय बुरै जाबा नायनांगोन ना आलिसा बसुमतारी मिनिबाय थाबायलै आब' नों लावखौ रायनायखौ हस्ताबो ओइ जेनेबा बै मालदिप्सआवहालै मिथिबाय मालदिप्सआवसो डेन्जार सान्दुं ओमफ्राय दा जोंथ' जेनेबा खोमसियाव लानो हायाना खोमसियाव लाबाथ' बोरैबा नुयोना कुवालिटिखौ ओमफ्राय सान्दुङाव लाबायना ओमफ्राय सान्दुङाव लाबा मेगनखौ इदि खालामबाय थायो इदि ओमफ्राय मेगनखौ इदि खालामबाय थाबा जागोन आरो जि रायजाबायलै आंनो ओमफ्राय रायजाबाबो दसेनो बुगायो मिथिबायना रायजाबाबो है आं शुटिं खालामलालै होननानै ओमफ्राय आरो अनफिननांबाय मिथिबाय बुरखायफिननांबाय है नङा दे मोजां नुनांगोन ना मोजां नुनायखायसो आं नोंखौ इदि होनबाय आङो ओमफ्रायसो खामबायब्रा ओमफ्राय इदि होनना थगायबाय थायो ओइ आंनिखौ गाबोन खामगोन दे नोंनिखौ खामग्रोदो दे सान्दुं गोसाथार माथो इदि होनबाय थायोलै दा बुंगोन आं र' इदि होनबाय थायो जि बोरैबाखा खालामफेराना ओमफ्राय थैनोबो खस्थ' खालामालै आयौ 1 घन्टा 2 घन्टाल' लायो ओमफ्राय दे जोब्बाय दे गाबोन खामनोसै इदिल' बिदिबालाय सोर प्रडिउसारा नोंनो फैसा होनो हानो देलाय जि बोरैबाखा ओमफ्राय नोंथांमोना बारा एक्सपेक्ट खालामनाङा आरो मोजां जागोन होननानै ओरैनो बोराय बुरै जाबा नायनांगौ होननानै खामनाल' दोनबाय आरो आं खिन्थु मेथाइआ बिराद मोजां दै सोमखोरनि आरो ओमफ्राय दा नेक्स्ट फैगोन ना निपु सिंगार बैयो खानाय गोजानि सिंगारा बेयो आरो खासायाव जा मिनिबाय आब' मिनिबाय नामा आब'आ इउटुबनिफ्राय बेसेबां रां खामायखो दासिम बेखौथ' आं खिथानो हाला आगै खिन्थु मा होनो मिउजिक भिडिअ बानायनानै इउटुब चेनेल सालायनाया लाब गैया जेबो मानो होनना बुंबा मोनसे एलबाम खालामबा जेनेबा बाजेट वाइज फैसा थाङो जेनेबा 1 लाख नङाबा 1.5 लाख बिदि थाङो आरो ओमफ्राय नोङो मिलियन भिउस फैबासो नोङो मासावहाय 40,000 50,000 बिदि मोनगोन आरो ओमफ्राय खेबसेल' मोनगोन ओमफ्राय नेक्स्टआवहाय नोङो भिडिअ होबाय थाबासो मोनगोन आरो 40,000 50,000 मान्थआव खिन्थु भ्लगिं चेनेलनिया लाबसिन आरो भ्लगिं चेनेलावथ' जेनेबा नोङो खरसा गैया ओमफ्राय मोननाया एसे बुरजा मोनगोन आरो भिउस जाबा खिन्थु नोङो मिउजिक भिडिअ बानायनानै लाब जाया आरो 1.5 लाखसो खरस जायो ओमफ्राय नोङो 40,000 50,000 मोनगोन बेबो मिलियन भिउस जाबासो मिलियन भिउस जायाबाथ' नों मोननाय नङा बिदि आरो लाब गैया आगै मिउजिक एलबाम खालामनानै खिन्थु जोङो बर' हारिनि कालचारखौ एसे जौगाहोनो हागोनदां होननासो खालामो आरो आब' आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै मनेटाइजेसन जायाखै दाबो धनजित बसुमतारी अके आगै जाय नोंथांमोना नायगासिनो साबस्क्राइब खालामनानै होदो आगैनि चेनेलखौ दिदोम बसुमतारी आब' नों कार सालायनो रोंगोन ना रोङा आं कारनि बे स्टारिं थानाया बेखिनियावनो जफेराखै मिथिबायना आं रोङा सोलोङाखै आयु बोरैबा जाबायलै आब'नि हाबायाव जोंसो अमा बेदर लांग्राया एस बि बड' ब्लग रियेलि आगै लाबोमारगोन आंथ' सानदों आरो ना नायनोसै
हायोना हाया आंथ' सानदों आंनि हाबायाव गासैबो बर' इउटुबारफोरखौनो लेंजोबगोन एस हायोना हाया नायनोसै बाजै बेखिनि अननायानो जथेस्थ' सोरबा नायनोबाबो अरजाया न'नि मानसिया अनो लावदुमा अनो आरो आंनि लोगोफोरा अनो आरो आंनि रिलेटिभसफोरा अनो आरो मा नांबावगौ आरो सोरनि अननाय नांबावगौ आब'आ बोरमा सालाय जाफेरबायना एसबि बड' ब्लग्स जाफेराखै उन्दैयाव जाहोफेरबाय माबा मिथिला खिन्थु ओमफ्राय मा होनो गोदोराव जाफेराखै आरो मेहेर बेसेरा अन्थाव बाथाव मानो बिदि खालामनो थिनोनो ओइ टाइमा खैथा जाखो 11:52 ओमफ्राय बेस्रा मानो बिदि खालामनो थिनोनो सोरखौ लावदुमखौ जायालै लावदुमजों शुटिं खालाम आजिबनाव शुटिं खालामलालै लावदुमजों ओरैबायदि खस्थ' सान्दुं एसेबाबो आयु जाबायलै आं गरम मोनसोबाय बिदिल' होनो डिस्टार्बथार जाया इदो आब'आ बि बयसनि भिडिअखौ नायगोन ना नाया नायो मालाबा नायो गासैनिखौबो नायो आं खिन्थु बै गोथां जाबा नाया दे आङो मुगैनो ओंखारो आं हाया आंबो गोथां जानो हाया आं मालायखौ गोथां जानायखौबो नायनो हाया बि मालाबा गोथां जानाय भिडिअ होयोना बोरैबा मुगैनो ओंखारो ओरैनोलाय माखासे भिडिअखौ नायो आरो फानि खालामोना आंनि चेनेलखौ एसे बुंनानै हो बड' जे कुकार चेनेल टपिक कुकिं एन्ड इटिं विथ एन्टारटेनिं अके नोंथांमोना आं नोंथांनि चेनेलखौल' नङा जिखुनु आंनि भिउवार्स बा आंनि साबस्क्राइबारफोरखौ आं बुंखायो जे जोंनि बर' जिमानखिनि चेनेल दङ गासिखौबो साबस्क्राइब खालाम गासिखौबो लाइक खालाम बिदि होनखायो आरो मानो होनना बुंबा बर'जों बर' सापर्ट होलायनांगौ ना बिदि आरो जाय मोजां कन्टेन्ट लाबोयो मोजां भिडिअ खालामो साबस्क्राइब खालाम आरो गासिखौबो आंबो गासैखौबो साबस्क्राइब खालामनानै दोनो आं जायखौनो नुयो मालाबा रिकमेन्ड खालामनानै फैयो ना ओमफ्राय नैबे बिथांनिखौबो साबस्क्राइब खालाम बिथांना मामोनलाय भिडिअखौनो होला बियो ओरैबायदि बादुलि ओरैबायदि नै आं मोनसे खोथाबो बुंखायो इउटुबाव जुदि नोङो फैयोबा बिराद एक्टिभ जानांगौ मानसिया बिदि नङा जे ओइ दिनै बाबाय भिडिअ एडिट खालामनो बाबाय दिनै होला बिदि नङा मैयायो बियो भिडिअ खालामबाय दै ओरैबायदि बादुलि भिडिअ खालामनानै एडिटबो खालामाब्रा आङो मा खालामो मिथिबाय नांगौबा आं लेट नाइट उन्दुगोन नांगौबा आं फुङाव एसे लेटखौनो सिखारगोन खिन्थु आङो आंनि मावनांगौ खामानिखौ मावखायो आरो बेबायदिल' नङा जे बेरायबायल' थायो इन्जयल' खालामो बिदि नङाब्रा खामानि मावनाय टाइमाव खामानि मावनांगौ इन्जय खालामनाय टाइमाव इन्जय खालाम बिदि आरो आंनि साननाया दै बादुलिथारलै ओरैबायदि बादुलि आरो सासे आंनि एक्ट्रेस लोगो दंबावो आरो आं नामखौ बुंला ओरैबायदि बादुलि इउटुब चेनेलखौ खेवनानै भिडिअबो होआ मिथिबायना आं बुंहरबाय थायो फन हरनानै ओइ नों मानो भिडिअ बानायालै इउटुब चेनेलखौ खेवना दोननानै जेनेबा नोंथ' पपुलार ना नोंनि चेनेलखौथ' साबस्क्राइब खालामो मानसिफ्रा आरो नोंखौ नायनो लुगैयो नों मा खालामा जेनेबा बेफोरबायदि भिडिअ बानाय होनबाबो हे बासैलै आङो बासैयो होनना बुंहरसैयो आरो जि बादुलिखा मिथिबायना बायोलै आं बिराद बाग्रा जाबाय गेमस्ट्रि आब' नोंजों आसा थाबाय मालाबा सेलफि लानो होनना जे औ जागोन दे आगै लोगो मोनगोन बुधबार रामसियारि मेहेरा मा कमेन्ट खालामखोलै माबा थांबाय र' कमेन्ट सानो मा अ मेहेर लावदुम एक्टर नङिखौबो एक्टर खालामनो होबाय नालाय नोंबो औलै नंमारगौ बे बुंबाय थानाय आरो ओहो आं खालामा आं रोङा होननानै ओमफ्राय मा खालामदों मिथिबाय ना मालदिप्स थांनायनि सिगां मिथिबाय ओरैबायदि लाजियो आंखौ लावदुमा मिथिबाय ना आं बुंबाय दे नोङो मिनिलाय बिदि होननानै बुंबाय आं दै रुमावहा ओइ जुरुला दंमोन नालाय करिय'ग्राफारा ओमफ्राय जों जेबो बिदि करिय'ग्राफ खालामखायाखै आरो जास्ट ओरैनो बिदिनो मिनिनाय मानाय थाबायनाय बिदिल'खासो ओमफ्राय आं लावदुमखौ बुंबाय मिथिबायना मेहेर आं लावदुमखौ जोङो मोनसे रुमावहा बन्द' खालामनानै लावदुम आं ओमफ्राय माबा बैयो मा नाममोनलाय करिय'ग्राफारा जुरुल जों साथामबो दे फार्स्टआवनो मास मोनथाम सिगाङावनो जों प्लानिं खालामखादो जेनेबा शुटखौ ओरैनो लानानै फैगोन बिदि होननानै ओमफ्राय उनावहा बियो बिदि होनबाय दे फोरोंखानोसै नोंखौ मास मोननै दंबावो मास मोननैयाव सानसेयाव दसे फोरोंबानो नों एक्टिंखौ रोंगोन बिदि होननानै ओमफ्राय दानाबा बुंबाय थायो ओहो गाबोन सोलोंसै
ओमफ्राय गाबोन सोलोंसै इदि होनबाय थायो आरो ओमफ्राय उनावहा गाबोन सोलोंसै होनबाय थायो ओमफ्राय उनाव दे जाबाय ओमफ्राय जेब्लानाखि मालदिभ्स थांनो जेनेबा सानसे सिगाङाव फोरोंबाय आरो ओमफ्राय फोरोंनायाव दे मिनि होनना बुंबाबो मिनिनोबो रोङा माने ओरैनो मिनिगोन ओमफ्राय एक्टिंनि मिनिनाय बेखौ रोङा आरो ओमफ्राय थाबायना फैलाय होनबाबो जि मिनिथावना थाबायबोयो आं दा देखायगोन र' नोंनो दा देखायदे लुनखौ नायना ओरैबायदि जेबो रोंखाया मिथिबायना जि ओमफ्राय गावहानो लाजिसोयो माबा आंखौनो लाजियो अनुपमा सिरियाल नायोना नाया एन्ड बिग बस नायोना नाया जय बर' आं सिरियाल नाया आं सिरियाल लाभार नङा दे आं मोजां मोना सिरियाल नायनो आं मुभिबो बारा नायबाङा आं मुभि सिरियाल बेफोरनि आं लाभार नङा मुभि नायनो मोजां मोना खालि मुभिखौ नायगोन आं हलावबा नायगोन खिन्थु फनफोराव बा लेपटपफोराव आं बारा बिदि मालाबा आं इउटुबावसो बांसिन थायो इउटुबनि भिडिअसफोर मालायनि भ्लग्स भिडिअ बा मालायनि बिदिनो ओमफ्राय हरावहाय आङो उन्दुनो ओंखाराबा मा भिडिअ नायो मिथिबायना बै एसएमआरआ जानायनि भिडिअआ इयारफनखौ सोना लासिगोन इयारफनखौ सोनानै बे जानायनि भिडिअखौ नायबाय थासिगोन ओमफ्राय खुदै मन'बाय थासिगोन होननानै नायबाय थानानै हराव माला नुनो मोनगोनलै लावदुमनि नोंनि भिडिअखौ नायनो पुरा एक्साइटेड जाना दङ आं आब' प्रानिता नायनो माने बारा एसेबांथ' मोजां नङा जेनेबा अब्लाबो आरो नायनो हागोन लावदुमनि फार्स्ट एक्टिं नालाय मिनिथावनाथारलै गेमस्ट्रि नों आंनि कमेन्टखौनो नाया माथो राधा बसुमतारी नायो आब' नायो आब'नो माबा आगै होनदो ना मा होनखो बेलेगासो आगै होनदो दे सरि राधा नायो आगै मा खबर मोजां आब' मोजां आब' नोंनि फट'सखौ वाट्सएप स्टेटास बानायबा कपिराइट स्ट्राइक होगोन नामा होआ आं आगै खिन्थु आंनि जितु जिडि प्रडाक्शननि जितु जिमानखिनि रेसपन्सिबिलिटि दङ बियो आंनाव गैया आं कपिराइट हरा आरो बे जिअपिआनो हरगोन स' नोंथांमोना 30 सेकेन्डनि बारा जिडि प्रडाक्शननि मेथाइखौ लगायनो नाङा आरो मानो होनना बुंबा जोंहाबो डिस्टार्ब जायो नालाय बिदि आरो ओमफ्राय ओरैनो लागायजागोन आरो आब'आ बिटिएसनि लाभार नंगौना नङा माने बिटिएस लाभार माने जास्ट नायो आङो मोजां मोनो खिन्थु बेफोरबायदि एकदम फेभरेट बिदि नङा आरोना जेनेबा बिदि गैयालै आंना सिंगारबाबो माबाबाबो खिन्थु आं सलमान खानखौ बिराद मोजां मोनो सलमान खानखौ आं बिराद गोसोथोयो सलमान खाना आंखौ दा बिदियाव लांगोन मा आं थांगोन बेखौनो दा सोरबा मिम्स बानायलायगोनलै बिराद दिगदारसो लाइफआनो आं सलमान खानखौ बिराद मोजां मोनो बिराद गोसोथोयो आं मानोबा मिथिया बसुमतारी बा सलमान खानखौ नामा बिराद गोसोथोयो आं सलमान खानखौ आयौ सलमान खान ओमफ्राय जन इब्राहिम आयौ आङो मा सानदोंमोन बे कर'ना भाइरासानो जाना होबाय दालाय फुटबल जानो नागिराखैमोन खनसेबो आं फुटबल नायहैबा गैया लोगोबो हमनो हायासै ओमफ्राय एबारै आङो रायलायखाबायमोन आरो एसे स्पेसियेल मानसिजों ओमफ्राय उनाव बिसोर होनदोंमोन आरो आंखौ जागोन दे आङो जन इब्राहिमजों जेनेबा हेन्डशेकबाबो लाहोथारगोन आं नोंखौ बिदि होननानै ओमफ्राय आं जि एक्साइटेडमोनब्रा ओमफ्राय गैया नै जायासै आं जि एक्साइटेडमोन आरोना जन इब्राहिमजों आइयै आं हाबखामगौमोनलै हेन्डशेक खालामनो मोनबाबो आयौ आं जि गोसोथोखायो आब' बोरमा सालाय जाबायना नों इमान पेक बोरमा सालाय जायाखै आं मोनाखै दाबो मा मोनदों आब' नोंखौ जा मोजां नुदों दिनै लाभ इउ आब' थेंक इउ स' माच मा मोनखो दिनै मा मोनखो नों बिराद स्ल' सालायदोंथ' मैयानि बायदि सालायाखै मानो सालायनानै स्पिडाव सालायदों जुनमनि बर' हाय आब' इउ आर माय फेभरेट एक्ट्रेस आब' थेंक इउ स' माच आगै थेंक इउ आंखौ अननायनि थाखाय ओमफ्राय नै आंना भिडिअ एडिट खामै लेट नाइट उन्दुनानै पिम्पल्स जालायलांबाय ना सलमान खानखौ गोसोथोनायखायसो जादो प्रेम गुथि नामा आब' बे एसपि बड' भ्लगनि कमेन्ट्सखौल' नुबाय थायो ओमफ्राय मालायफोरा मेगन साजोब्बाय नै आब'आ खालि बिसोरनि कमेन्टखौल' फरायो आंनिखौबो फराया होननानै आब' लावदुम गुमैनाव हाबा जाफैदो अमा जानो नांगौ जों आइयै नोंगो
जानोसै र' दा एसे सिख्ला बैसोखौबो एसे इन्जय खालामनांगोन दा हाबा जाबा एसेबाबो बेलेग जायोना नङा होमबा सिख्ला बैसोखौबो एसे इन्जय खालामनांगोन ना दिनै माथो मोखांखौ माराम राम नुथारदों नो दानस्रां माराम राम खालि माथो खालामनो आंनि सिगाङाव डायलग मोनसे भाइरेल जादोंमोन ना जे जोंनि महरखौ जों दानानै लानो हानायमोनबा मा कसम बे नोंबो फाग्ला जाखागौमोन मिथिबाय खिन्थु जों दानो लानो हायाखै मिथिबाय ना बेनोथ' मोनसे दुखु दोननोसै आं 51 मिनिट्स जालायलांबाय अके आं दहायनिफ्रायनो बुंदों मा जोंनि बर' इउटुबारफोरखौ गासिखौबो सापर्ट खालाम गासैनि चेनेलखौबो साबसक्राइब खालाम गासिखौबो लाइक खालाम गासैनिबो भिडिअ नाय आंनि जितु ड्राइभ बेखौ इन्टारेस्टिं खालामनायनि थाखाय थेंक इउ एमस्रि नों कार्बि आलंआव फैबा जोंहानाव फैगोन ना फैया बिलुरि घाट वाटारफल नायनो थांगोन दे थांगोन अके बाय बाय